borok 앞으로 थांका इनके बरानो बुखा हनी सावकां नंनो सासिंगो गाबोन परे थांमोन परे आसुक लायखा सालायखा कुक लायखा नो कौरक सों लायखा आबोन परे इनके बरक पुलिस रंग बुसको पुलिस रंग फायगा आबोन बुसकांगो नानो बुखा पुलिस रंग बुसकांगो फायना सकांगो ने गाड़ी रंग को लायखा बेलेके नो गाड़ी रंग दागा सपर लायखा को लायखा गाड़ी हारो लायखा इत बेग रखिता लायखा हम हायता बरकानो बुमान परे कक सालायमान परे ताई सेल हेल्प ग्रुप तांग रां दिया हनी गसिया कुबले आं तो रिया हनी साया कुंको बरक बाहायके लानो सपरब लायखाबा ओ सेल हेल्प ग्रुप नि रांखा आं सासिं रिया गने मिले रनाय तांग इनके गनेसि नामानि गने नि मारनाय हम हाय आं सानता ताबो इनके नों ताबुकले निनि लगिनि न निनि माने रबि न नों नुखुन गिस्ति खानादा मुसुंबो बाय नायखे तामो बि नगर थानायदो नायखे ताम बो हाय कक्से आं गाके बबाय कांना मुसुनिया बबाय आं हामदो गोसि काजों माबा ताय आन बोसाबो दं आन बोसानो नुगैबो माया नांगो आं आबोनो बबाय हिंके कागिया बयांगो फायतं फैतों आं बाक्सा आम हाय आं सानता बबाय आं कागिया अरन नुखुन गिस्ति खायसों सालायनाय तांलायनाय बोसाबोति परिलायनाय तब आं ताय हिंके आयं हिंके थांलिया ता आं कुनाय नुबरा आने जे कुनु खायमे नांगाबो कुनबो खावतेया बयांगो फायतं फैकेके आं बबाय तंनाय मिलुवै आं बोनो कागिया हो जों काहंके सालाय कुलाय थाङो तामन साना आं पुलाव ट्रेनिंग रक ना लायखासों के बबाय को सालायना बो नानो रहरा परमिशन रो ट्रेनिंग खायदि हिनै खयरपुरा दिदियो जिकेवायो गाबोन परे ट्रेनिंग खायके आंके गाबोन परे कुछ पाइमन परे सारजों सावानो आं बायरेबो थांमानो सुजुग सुबिदा दंगो हमका आं बोनबो साका सुजुग सुबिदा दंगो होननाय गाबोन बिसिङो बेंगलुरु थानांगानो साका थानायनि साकाके आफरो बसंगो कय बोसोरनि बागै हिंके साका सारजों साव 6 मास खायमन परे बो नों जाजे हिंके फिरगै फायमानो आम हायसाता गाबोन सलायनाय थांका आंका थांमोन बिसिङो आन यां नंनि बरबो सायमिया आं नंनि बरबो सायमिया जोंकने सालाय थाङो का बोनो साका नंनि बरं सादि आं आमो सनो हमसो बसाना नांया कुनुया थानि हम हायनि सालायता सालाया कुलाय थांलायमेन कक्ताबो बो अर फायतं फैतों आं बोनो कुनु मुंसाबो खाया कुसुबो खाया आं बबाय गाहाम गोरोंखनो थानाय बरगानो तेकासे कक सिलजावा आं खारि थांहुनै सेल हेल्प ग्रुपनि रांनावै चलाबाय खारि थांहुनगाके जुदिन आं खारि थांगाके बरगाफोर आं खारि थांपुरो तांगै पुलिस केस खाया तांगै मिडिया रिङैने बरगानो आफुर नायतु गया आं जुदिन चलाबाय खारि थांका रां ते खारि थांगाके आं फोदा फायगेमु तासे फिरगै मंबागै माया नांगै बोसा बोसाय हिनै माया नांगै आं फिरगै दा फायगेमु अम हायतो फिरगै फायगला गामब्ला आं चलाबाय खारि थांके कासे खारि थांगो बंनो नायतुगै माति खलायो केस खायनाय मिडिया रगो रिङै बाक्स न तमस माया जुदिन आं चलाबाय खारि थांका जुदिन आं रां ते खारि थांका आं फिरगै दा फायगेमान देस अबन आं ककसाना मुसुङो लुगुरंनो ओ गाहाम गोरोंके नगो सपायक्या खारियाव थांगाके आं बाहायके गाहाम गोरोंके सपायक्यामु ताबो तां गाहाम गोरोंके सपाय नगो सपाय बबा को फायनाय दंलायखासों गाबोन बिसिङाव माहाय कक सिजावानो चलाबाय खारि थाङो रां सेल हेल्प ग्रुप नाय खारि थाङो हुनै अबे बेबांनो मिथा जुदिनो सय हिंगाके तिखलाय लायनाय अम हायता जुदिनो पुरुब रक मा सानलायनाय तांगैके आं खारि थांका रां तलांगै चलाबाय खारि थांका जुदिनो आफुर बरक तांगै केस खाया जे आं खारि थाङो ता 8 मास दंगैनाय आं नगो फिरक फायमान परे तांगै कका साना नां आनि पर अम साना मुसुं तां लुगुरक ताम सांगाबो खाना मुसुं